अमा राजा बोरै मोनदों हा बोरै मोनदों गोजौ खुदै मुजुयोब्ला गावनि मोदोमावनो नांफिनो मिथिबाय अमा राजा दाउदै गला मा दुमफाव लोदो बुसाव दाउ बिमा गदेरनाय बायदि दामिनि खाथियाव मिथिबाय खुसि मोनदों नामा खुसि माथो बुंबावनो आरो खुसिखौलाय जि मोनदोंमोन नाथाय दुखुबो जाफानांगौ गोनां जाबायना हाफांनि थाखायनो आफि अमा राजानि थाखायनो जाबाय मा बालनो रायजो लिंनानै लाबोनांगौ दे अमा राजा आं मिथिगौ नामा रायजोफोरा जों सानैखौ हाबा होगोन होननानै गासिबो खोथाखौ मिथिग्रोनाय मोनब्ला हाफाङाबो नोंनि बाइकखौ लाबोनाय नङामोन मिथिबाय सैथो नार्जि बुदां सैथो आं जेबो मिथिया जल्दि माबा मोनसे राहा नागिरदो आं हले नार्जि बुदांखौ गारनानै अमा राजाजों हाबा जानो हाया आंबो नोंजों हाबा जानो मोनैनि थाखाय गेब गाबाखै मिथिगौ हाफां गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों मिथिगौ अमा राजा खामानिफोरखौ साना हौवा मावो इनिफ्राय गाब्रबाथाय मालायासो दाय जासिगोन आरो ना मालायखौसो ब्लेम खालामसिगोन गावथ' मालाबाबो दायनिगिरि जाखाया नङा होमबा अमा राजा बेनो जाबाय अमा राजानि गुबै गुन जायखौ गावा दाय मावसिगोन ओमफ्राय मालायनाव गारलाना होसिगोन दायखौ अमा राजा नै सासेयाबो अमा आदार होफैलायबाय अमा राजा अमा राजा मा जाखैबो अमा राजा गाबग्रोना ला इनिफ्राय खोथाखौ बुं सन्थला खाफाल जिला एसेबां आव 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 होननो गोसो जादोंब्ला न'आव लांनानै आव आव होनबाय था सिख्ला मानसिफोर गाबबाथाय बुरखायनांगौनो बिनिखायनो बुरखायबायब्रा अमा राजा अमा राजा अमा राजा सोमसे गाबखौ खान्द्रि गाबनानै जोबला नामा बुं मा बुंनो नागिरदों नों माथो हाबांखौ हाबा लासिगोननो आं मा जागोन आं लाब्रानि सामस्रि जानो गोसो गैया आं अमा राजाखौ आंग्रि मन्दिनो हरनो गोसो गैया आं नोंखौ नांगौ अमा राजा दा बेखौनो खोनाबा मानसिफोरा लाब्रानि नामखौ लादों लाब्रानि बायदि कपि खालामदों होननानै बुंगोन रायजोफोर बिदि साननाङा दे लाब्रा आरो खम जारला माने लाब्रा बड' कार्टुन आरो खम जारला बे मोननैबो सासे मानसिनिनो मिथिबाय अमा राजा आंखौनो हाबा खालाम हाबांखौ हाबा खालामनाङा मा आं खुसिजों हाबांखौ हाबा खालामनो नागिरनो सानदों नामा नों आंखौ हा दे दालाय माथो खालामनो माबा मोनसे राहा नागिरदो बिदि सिरि थानानै जिरायलायबाय थाबा जानाय नङाना बे सन्थलाखौ मालाबा आथिं आखाइ खाथबनानै ओरैबायदि लोंहोगोन बिहुस जाबाबो लोंहोबाय थागोनलै आं बांद्राय लोंनाय जानायनिल' ना बिहु जालायजासे लोंहोबाथ' मोजांसोलै माबा राहा नागिरदो ना आं अमा राजाखौ गारनानै थानो हाया दा रायजोफोरजोंसो मोजां रायलायफिननांसिगोन दालाय माथो खालामबावनो आरो दे रायजोफोरजों मोजां रायलायफिननोसै दे खिन्थादो मानो नोंसोरो जोंखौ मिटिंनि थाखाय लिंहरफिना मानो होनबा नोंसोरनाथ' गाबोन हाबासो ना नाथाय हाबायाव जोंनिबो राजि थानांगोन ना जोंनि राजि गैयालासिनो जों बोरै हाबा जानांगौ जाखो बुलायबाय थाबा नांलायलायबाय थाबा सोर रिक्स लानोलाय ओरैनोबा जि रांखिनिखा हाफाङा सोर रिक्स लानोलाय सोर रायजाबाय थानो बिजों जों बेफोरखौ जेबो मिथिया दाया मावबाय जेब्ला साजाखौबो लाखानांखागोन जों नोंसोरखौ गिदिर साजा होआखै मामुलि फिसा साजा होदों हाबाल'सो जानानै थानो खिथादों नोंसोरखौ मोजाङै संसार जानो खोन्थादों हाबाखौ होबाय दे मानिबाय नाथाय हाबानि उनाव बिसोरनि रायजो जानाया सुख सान्थियानो गैयाब्ला हाबा होनायनि मा लाब सानैनिबो राजि थानांगोन अब्लासो संसार जानाया मोजां जागोन आरो बेफोरबायदि दाय साजानानै हाबा होनांगौबाथ' बिसोर सानफ्रामबो नांलायलायबायसो थागोन बेनिखायनो बिसोर सानैनि हाबा होनायखौ बन्द' खालामनांगौ रायजोफोर बिसोरखौ बेबायदि हेगारनानै होबाथाय बिसोरो आरो गाबोननो सिखाव खावफिनलायगोन बेनिखायनो सिखाव खावनायजों खावनाय हाबा होलायनांगौ सिखाव खावनायजों खावनाय हाबा होलायबा बांसिनसो चालु जागोनलै बिसोरो ओमफ्राय सिखावखौनो खावफिनबाय थागोनलै बेनिखायनो सिखावजों सिखाव हाबा होबा दिगदारसो जागोनलै बायदि मोनबाय आङो नंगौथ' आरो गाज्रि आखुजों गाज्रि आखु लोगो नांलायबाथाय गाज्रिसिनसो जागोन बेनिखायनो बिसोर सानैखौ हाबा होलायनो नाङा ओइ दुमफाव मा आं गाज्रि आखलनि मानसि नामा अमा राजा बारग'नायखौ मानो नाया नोंलाय
गावबुरा नोंथां नंगौथ' आरो सिखावजों सिखाव हाबा होलायोबा बांसिनसो सिखाव खावगोन बिसोरो गामियाव उतपात खालामबाय थागोन बिसोरो दा माथो साजा होनांगौ बिसोरखौ गावबुरा नोंथां आंनि फिसाजोखौ बे खेबसेयाव निमाहा होदो नामा मानो होनोब्ला दासो देरफुनाय गथ' रागायावनो बायदिसिना मावफ्लांना लाङो आं बुजायगोन दे थेवबो हाबाखौ जानो होनाङा गावबुरा नोंथां जागोन दे बे खेबाव निमाहा होनाय जागोन नाथाय बेफोरबायदि सिखाव खावलायनाय जों खोनाबावोबा नैथि खेबाव जों हाबा होआ जों बेलेग साजा होगोन मिथिबाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों नोंथांमोननिसिम रोजा रोजा गोजोन्थों बे खेबनि थाखाय गबाय नोंसोरो नैथि खेब बेफोरबायदि दामावसै मिथिबाय आं जेबो मावाखैलाय हाफाङासो आंनि बाइकखौ खावदों नोङो दुम्फावनि अमा खावाखैमोन नामा आंलाय दुम्फावनिखौसो लाबोदोंमोन दा अमाखौ नोंनिखौथ' लाबोआखैना नोंलाय मानो नांजालाबायनांगौ जाखो हो दुम्फावा आंनि लोगो दुम्फावा प्रब्लेम जायोबा आंहाबो जाफायो दुम्फावा दुखु जायोबा आंबो जाफायो बेनिखायनो आं दुम्फावनि अमा खावबाय नालाय साजाखौ दुम्फावा नोंनो होआखै नालाय आं होनो सानदोंमोन आरो बाबा क्या दस्ति दुम्फाव थैबा नोंबो थैफागोन नामा औ नांगौ जायोबा थैगोनबो हाबा होमारथारनांगौमोनलै देन्जार जालायथारगौमोन सानैखौ हाबा होनांगौबा बाइकआ हरांनो मा बार न'आव थांना लायथां न'आवनो दङ अमा राजा आंबो थांफानो जेरावबो आंबो थांफानो आंबो माफानोलै गथ' गोरलैफोरबायदि दे हाफांहाय थौदो न'आव औ दे नों थौग्रो आफा आं फैगासिनो मा जाबावगोन बे अमा राजाजों दसेल'खा दुखुआनो जेने थेने गबायहाय अमा राजाजों हाबा जानांगौबा आइयै थैखाबायमोन आं आंहासो लस जाबाय मोनजागोना जानांगौआ बेदरजों फिसाजों नोंनो हाबाखौ जादो आरो नोंनि हाबायाव नोंनो थिगसे जानानै लादो आरो आं हाबा जायालाय जानांगौ लोंनांगौल'सो